थांनाय बोसोराव जेखि गोरोन्थि जाया मानो सना देग्लायनि 14 फेब्रुवारियाव सानैजों जोहोलावफुरि पार्कआव लोगो हमलायनानै दुखु सुखु फोरमायलायगोन आगै दुखु सुखु फोरमायलायगोन। दिनैनि बे भेलेन्टाइन डे 14 फेब्रुवारि जोंनि सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रानाखि हाबा जायाखै बिसोरनि थाखाय बिराद मोनसे आसरित मोनसे प्लेजेन्ट माने आलदा गोजोननाय आरोखि। खुनु सुनिबार रबिबार बबेबा मासाव अखा बारहुंखा बोथोराव लोगो लानो हायाब्लाबो नैबे सेंग्रा सिख्लाफ्रा नैबे 14 थारिख फेब्रुवारिखौ ओरैबायदि सनमान होयो माने लोगो लालायथारो आरोखि। ओमफ्राय गोसोनि दुखु सुखु गिफ्टनि गेजेरजों अननायनि नेरसोन होलायनानै लोगो लायो। दा बिथांमोनखौ रोजा अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आंनिफ्रायबो दिनैनि बे 14 फेब्रुवारियाव। लोगोसे दिनै सरस्वतीबो फुजा औ बेनिबो अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो बावहरबाय। फरायग्राफ्रा मोजाङै फरायथों, खम फरायब्लाबो जेन' साक्सेसखौ मोजां साथों आं बेखौ आफा इसोरनाव आर'ज गाबहरबाय आरोखि। औ दिनैनि बे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोहोलावफुरि पार्कआव दिनै जोंनि ट्रान्सपर्टनि EM रनेन्द्र सारा लेंहरनायखाय आं बे पार्कखौ नायनो फैदों। बिराद गोजोननाय मोनदों, गोबां मानसि जादों आरो दाखालिफोरनिफ्राय बिराद 10,000सो सानसेयावनो बिदि बे पार्कआव बेरायफैनाय मानसिफोर खोनादों आरोखि। दा औ आरो दिनैथ' एखेबारे मेगनजों नुनो मोनबाय बिराद होंगो दोंगो आरोखि, गोबां दङ। औ दिनैनि बे 14 थारिख फेब्रुवारियाव आङो बेखौनो बुंनो सानो, जेरावखि थाया मानो गरिब जा माहाजोन जा बयबो माने गोजोननायखौल' हास्थायखायो। सोरनावबा फैसा दं गोजोननाय गैया, सोरनावबा गोजोननाय दं न' गैया बिसिना मोजां गैया आरोखि। ओंखायनो नोंथांमोना जेरावखि दं गोजोनै था, अनलायनानै था। मानो होनबा थैबानो जोब्बाय, थैबा जेबो थांफाया रायजोफोर। थैब्ला गांसे सि गुफुरल' थांगोन, बे सि गुफुरनि दामा 100 थाखाल'। 100 थाखानिया बांद्रायबावो आरोखि। 6 फुट 7 फुट सि गुफुरा मा बेसेबां लानो। ओंखायनो थैबा जेबो थांफायाब्ला नोंखायनो अनलायनानै थानांगौ, गोरोबलायनानै थानांगौ, नांलायनाय खमलायनायखौ बाद होनांगौ आरोखि। जोंनि न'खराव, हारियाव, समाजाव नांलायनाय खमलायनाय एरसन एरब्र' बखिलायनाया बारा जाबाय। दा ओंखायनो गासिबो गारि मटर बिल्डिं स्करपिय' आइफन थाइफन ड्रेस बे मोखां गोजा गोजा गासिबो सिल सिल खानाय मोजां महर मोजां साफा थैबानो जोब्बाय। आफ्टार 60 years everything will be damaged, vanish away from this world। एखेबारे जेबो थाहैनाय आरोखि। there will be nothing after 60 years। दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायहरबाय जेन' बे 60 बोसोर बैसोआव सोरबा सोरबाथ' 25-30 जाखाबाय, 40 जाखाबाय, 20 बोसोरल'सै सोरनाबा भेलिडिटिया। बेखायनो बे गुसुं समाव अनलायनानै जेन' थायो। थैब्ला जेबो थांफाया, सि गुफुर गांसेल' थांफागोन। बेखौबो नों हारसिङै जोमनानै थांनो रोंनाय नङा। नोंनि हिनजाव, नोंनि बिदा फंबाय, नोंनि जाथि बंस'फ्रासो फिसिनो हरगोन। नों थालखौनो मोननाय नंला आरोखि। सेंग्रा सिख्लाफ्रा भेलेन्टाइन डे फालिबाय, हाबा जाखानाय हौवा हिनजावफ्रा मा फालियो? माने सेंग्रा सिख्लाफ्रा जायफ्रा हाबा जायाखै बिसोरो भेलेन्टाइन डे फालिबाय जेनेबा 14 फेब्रुवारि। ओमफ्राय जायफ्रानाखि हाबा जाबाय बिसोरनि फालिनाया ओरैबायदि माने जेन' गुबुननि हिनजावखौ बा गुबुन सेंग्राखौ बा गुबुन सिख्लाखौ, गुबुननि फिसायखौ जेन' नोजोर नाङा बिनि थाखाय गैयाब्लाबो मासाव 10 बारसो 1 घन्टा आर'ज गाबनांगौ आरोखि आंनिब्ला। नङाब्ला मालायनि हिनजावबा गावनि हिनजावनिख्रुइ साबसिन नुयोब्ला बेखौ नायफ्लांनानै लब जाफ्लाङो। बेयावनोथ' दोनखारनाया जाबाय। औ ओंखायनो जायना हिनजाव दङ बियो मासाव गैयाब्लाबो 10 दिनखौ 10 घन्टा बियो आफा इसोरनाव आर'ज गाबनांगौ आरोखि। दा गाबफेराखैना मानसिफ्रा। ओमफ्राय जायना फिसाय दङ बेबो जेन' फिसाया गुबुननि मेगननि नोजोराव गोग्लैया, गुबुन हौवाजों थाङा, बे फिसायनि थाखाय बे मासाव गैयाबाबो 10 घन्टा 10 दिन आर'ज गाबनांगौ आरोखि। होमब्ला इसोरा खोनासंथारगोन, अनलायनाया गोथारै थागोन, थैजासिम डाइभर्स बुस्थु फाथैलायनाय बुस्थुआ फैनाय नङा आरोखि, खारलायनाय जानाय नङा। नङाब्ला मा बे लुबैनाय गोसोआ लुबैबाय थाखायो। दा बेखौ जोङो दबथायनानैसो दोननांगौ। जाय मानसिया गावनि गोसोखौ हमथानो हाया बे गावनि मोदोमखौ हमथानो हाया। जाय मानसिया गावनि गोसोखौ बुजायनो हाया बे गावनि आखाइ आथिंखौ बुजायनो हाया। बेनिखायनो औ मिथिबाय। दा बेनिखायनो
आफा इसोरासो बेखौ दबथायहोगोन आरोखि मानसिया लुबैखायो दिनै स्करपिअ बायगोन गाबोन फरचुनार बायनो लुबैगोन दिनै बिल्डिं लुगोन गाबोन दुबाइ आमेरिकायाव फ्लेट बायनो गोसो जागोन माने मानसिनि हास्थायनाय लुबैनाया जोबखाया दा ओंखायनो बेखौ आफा इसोर अबंलावरियाल' बे लुबैनायखौ बन्द खालामनो हायो मिथिबाय सासे हौवाया 100 जन हाबा खालामथों थेवब्लाबो बिनो थोनाय नङा लानो गोसो जाबावगोन बियो नंगौ दा मोजाङै सोंना नायसोरै सोरनाबा हाबाया खनबा जाबाय सोरनाबा साब्रै दं साथाम दं हिनजावानि दाबो लानो गोसो जायोनो मा बुस्थु बेलाय दा बेनिखायनो लुबैनायखौ बे हास्थायनाय गोजोननायखौ दोनथ'नानै अनलायनाय गोरोबनायाव थाबाय थानांगौ थैबानो जोब्बाय आरोखि आंनि मेसेजआ क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।